दिनै जेनाखि आसामनिनो बा भारतनिनो मोनसे मुंदांखा फुटबल टुर्नामेन्ट फुटबल ट्रफि जायखौनाखि जोङो लकप्रिय गपिनाथ बरदलै फुटबल ट्रफि होननानै बुङो। बियो गिबि खेबनि थाखाय चिराङावल' नङा बड'लेण्डआवनो फार्स्ट टाइमनि थाखाय जादों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बेखौ नैबे थाइखाजरा बायदि जेनाखि गोदोसोनानै थानाय ओनसोल बे ओनसोलाव जे दिनै खुंजागोन बिनि थाखाय जोङो ओनसोलनि जानानै जोबोद गोग्गानाय मोनदों आरो बेखौ जोङो गोसो खुसियै गाजा गोमजायै खुंफुंगोन होननानै आसा खालामदों। जोङो बेहाय गिबियैनो जिहेतु जोंनाव इन्डियानिनो जोबोद गिदिर गिदिर टीम जेरै हमनानै ला ISL गेलेनाय टीम नर्थ इस्ट इउनाइटेड FC नोङो नर्थ इस्टनि आरो इन्डियानिनो जोबोद गिदिरथार टीम मुंदांखा टीम शिलं लाजं आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो जोंनिनो मोनसे लकेल टीम इउनाइटेड चिरांदुवार FC बेफोर टीमा बाहागो लागोन हिसाबै जोबोद खरसानि खोथा दङ बाहेरानिफ्राय फैनाय थानाय जानाय दोननाय दा बिनि थाखायनो जोङो नायगिरिफोरनिफ्राय 100 रां खरि टिकेट बानायनाय जादों दैलि टिकेट आरो जायफोरनाखि बिथांमोना दैलि नायनो लुगैदों बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गेलारि बानायगोन VIP गेलारि होननानै 6थाबो मेचनि थाखाय बिथांमोननो जोङो 2000आव 2000 खरि मोनसे सिजन टिकेट हिसाबै जोङो बानायनाय जादों। प्रिपारेसनाथ' जोंना गासिबो जाजोब्बाय फिल्डआथ' जोंना साफा खालामनायनि जेनाखि हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। जोंहा जेसेबां नांगौखिनि प्रिपारेसन टीमनिफ्राय लानानै एकमडेसन दोननायनिफ्राय लानानै बेफोरो गासिबो जोंना जाजोब्बाय। दा जोङो टीमखौल' बरायनांगौ आरो जोंनि रायजो राजाफोरनि गोग्गोम जेनाखि मोनसे सापर्ट बेखौल' जोंनो नांसिगौ। खेलानि टाइमखौ जोङो रायलायलायनानै जिहेथु जोंना सानबायाबो दा लावबोबाय दा बिनि थाखायनो जोङो जेनाखि गुवाहाटी स्पर्ट्स एस'सियेसन बे गुवाहाटी स्पर्ट्स एस'सियेसननि टेकनिकेल टीमजों रायलायनानै बिथांमोनहा 3टा 15 जागायनायनि खोथा होनबाय थादों। जोंहा इनगुरेल जेनाखि मेच बियो इउनाइटेड चिरांदुवार FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि गेजेराव जागोन। जिहेतु बाहाय इनगुरेल सेसन बेहाय जोंना जोंनि BTCनिनो मानगोनां चिफ बिथां प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। दा बिनि थाखायनो ओइ दिनखालि जोंनि जेनाखि मोनसे मेलनि हाबाफारि बियो 1 बाजिनिफ्रायनो जागायगोन। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिट'रियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957727276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।